সমীক্ষা মতে 2.5 পৰা 3 লাখ ব্যৱধানত জিকাটো একেবাৰে নিশ্চিত। एनडिएनि जयन्त बसुमतारी बिथाङा नैबे 2024 सननि दिनै जिथुनाखि इलेक्शन रिजाल्ट नङा होमबा इलेक्शन रिजाल्टनि थाखाय बिथाङा क'क्राझार बाक्सा बिजनी गसाइगाव जेरावबो खारथिंगासिनो दङ गोदाव सोराव जागासिनो दङ थारमाने बिथाङा देरहागोनना देरहाया आं देरहागोनना देरहाया सोरबाया देरहासिन नामा ना खाम्फा बरगयारि देरहासिन नामा होननानै जोबोद गुद मोन्दों बिथाङा क्लाब मोन्दों आरोखि गोसोआव माने एकदम जोबोद गिखांनाय मोन्दों माने सोरबा देरहागोन नामा बा आं देरहाबा मा जागोन गुबुना देरहालांबा मा जागोन होननानै जोबोद सानखांनाय मोन्दों बिथाङा बेखायनो बिथाङा माने एकदम न'आव दान्दिसेबो रेस्ट लायालासिनो जानाय लोंनाय दोनथ'जोबनानै बिसि फिसाखौ दोनथ'जोबनानै बिथाङा ओरैबायदि गोदाव सोराव खारथिंगासिनो दङ माने गावनि समस्थिफोराव थाङै थाङै बिथाङा बा गावसिनि एनडिएनि जिथुनाखि जेराव केन्डिडेटफोर बहायना दोनदों बे जायगायाव खारै खारै बिथाङा नायथिंगासिनो दङ गावसिनि भट साननायखौ दा बिथाङा टाइमआ फैग्रोदोंसै मा समाव फाइनाल रिजाल्ट जायो बे फाइनाल रिजाल्टखौ मोनोब्लासो सोर देरहायो सोर जेनो जों निश्चय मिथिगोन दाथ' जोङो जेबो मिथिमोना नङा होमबा बेखायनो जयन्त बसुमतारी बिथांजों लोगोसे बिथाङा माखासे गोबां खोथा बुंदों आसामनि जिथुनाखि चिफ मिनिस्टार बिश्व शर्मा हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा माने गोबां सिन्था दङनो थारमाने आसामाव लकसभा समष्टिया 14टा दङ बे 14टानि गेजेराव 12टा बिथाङा मोनहा देरहाथारनांगौ होननानै बुंदों एनडिनिफ्राय अर्थात बिजेपिनिफ्राय दा नोंथांमोना जाहाथे दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै लोगोसे टाइम टु टाइम नेनानै नोंथांमोना सैज' खालामनानै दिनै निश्चय नायजोबगोन होननानै आं आसा खालामो बेजों लोगोसे आङो बेखौनो बुंनो सानो जाय हक जिखु सरकारा देरहाबोआ माने जोंहा जेबो फायदा गैखाया जोङो जिथुनाखि बेखौनो सिगांनिफ्रायनो आं बुंबाय थायो बिजेपियानो देरहा बा कंग्रेसआनो फै सोरबा इउपिपिएलआनो देरहा सोरबा एनडिएआनो देरहा सोरबा बिपिएफआनो देरहा जोंहा बेयाव जेबो मोनखाया नङा होमबा दा बेखायनो जोङो बेखौनो सानो जायखि पार्टिया देरहानानै फैया जोंनि साननाया बेल'सो जोंनि पाब्लिकफोरनि थाखाय आं बारे बारे बुङो पाब्लिकफोरनि थाखाय मोजां खामानि मावनांगोन हारिनि थाखाय बिथांमोना खस्थ' खालामनानै जिउ बावसोमनानै हारिनि थाखाय हाथियार हमनानै बिथांमोना दिनैसिम बिटिआर एकर्ड खालामनानै लाना फैनायनि उनावबो बिथांमोना जेलनि ओंख्रि एबा ओंखाम गोथांफोर जानांगासिनो दङ बै बिथांमोननि दुखु खस्थ'खौ बुजिनांगोन जायखि एनडिएनिफ्रायनो बिजाथि फैया मानो जायखि इउपिपिएलनिफ्राय फैया मानो जायखि बिपिएमनिफ्राय फैया मानो आंनि जोबथा रिकुवेस्ट खालामनाया नैबेसो दा जिखुनु जोंनो नांगौ मोजां केन्डिडेट जाय बिथाङा जिथु केन्डिडेट महरै एबाराव देरहाबोगोन बै बिथाङा जिथु हारिनि थाखाय मोजां खामानि मावोब्ला 5 बोसोरनि गेजेरावनो बिथांखौ जोङो रायजो राजाया आउट खालामनाय जागोन ना मा होनो नोंथांमोन रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव निश्चय बुंगोन नोंथांमोननि थाखाय कमेन्टआ खुला नोंथांमोना गोसोबायदि कमेन्ट खालामनो हागोन सोर माबायदि सानदों जाय हक जोंनो फार्टिमानि सुबिदा नांगोन जोंनो पाब्लिकफोरनोसो गिबि खेब खामानि दामानिखौ मावना होखांनायनि उनावसो बिथांमोनहा मा खालामनो हागोन जायगा जायगा लामा सामा नांगौ दालांफोर नांगौ जोंनो मेडिकेल नांगौ कारेन्ट नांगौ हा हु जोंनो मियादि पाट्टानि गोनांथि जानानै दङ नैफोरखौ जोंनो डिटेल्सलि मावनानै होग्रोनायनि उनाव आरो लोगोसे एनडिबिफोरनि खामानिखौ मावनानै होनायनि उनाव बिथांमोनखौ जेलनिफ्राय दिरुननायनि गेजेरजों बिथांमोनखौ जाय बिथांमोन बायदिया साख्रि मोनथावना बैसोनि मानसिफोर दङ बिथांमोनखौ साख्रि होनांगोन आरो एबसुआव सोमावसारनाय माखासे बिथांमोनाबो मोनसे समनिफ्राय गोबां खस्थ' खालामबोदों बिथांमोनाबो धरना रिलि खालामबोनायाव गोबां खस्थ' मोनबोदों रेल लामा राजा लामा जथायनायाव गोबां खस्थ' मोनबोदों बिथांमोनाबो हारिनि थाखाय जिउ बावबोनो गोनां जादों बै बिथांमोननि न'खरावबो एक्स ग्रेसियानि मुङै मोननांगौ मोन्थायखौ होनांगोन लोगोसे बिथांमोननि सुबुंफोरनोबो साख्रि बाख्रि होनांगोन जायखि एनडिएआनो फै जायखि बिपिएफआनो फै जायखि इउपिपिएलआनो फै जोंनो नांगौ मात्र हारिखौ अनसुला आरो हारिखौ सिबिग्रा जोंनो केन्डिडेट नांगौ नङा होमबा दा बेजों लोगोसे जोंहा दिनै जयन्त बसुमतारीया एनडिएनि बिजाथि नङा होमबा एनडिएनि बिजाथियाबो बुंदों आं देरहागोन बेबाराव आरो बेराफारसे बिपिएफनिफ्राय बुंगासिनो दङ खाम्फा बरगयारि बुंदों बेबाराव आंनो देरहागोन एनडिए एबा इउपिपिएलआ देरहाया आरो ओरै बुङो जयन्तआ खाम्फा बरगयारिया बिपिएफनि जानानै माब्लाबाबो देरहानो हाया आरो खाम्फा बरगयारिया मालाबाबो हारि सिबिनो रोङा बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुङो नङा होमबा दा बेजों लोगोसे जोङो मा साननो गोनां दा जोङो गावजों गाव बेफोरबायदि नांलायबाय थानाय हेबलायबाय थानाय एबा खोथा बाथ्रा दान्थेबाय थानायखौ जालदाब गारनानै जोङो मारैबा ज' जानानै खौसे जानानै जों खामानि मावलांनो हागोन बेखौनो सिन्था खालामनांगौ आंथ' नुहुरो बे बाराव जि जाबाय जोङो बिदा फंबाय गावजों गाव एगेन्स्ट जालायनानै इलेक्शनखौ गेलेबाय फैगौ बाराव जाहाथे नेक्स्ट टाइमनिफ्राय जोङो ज' जानानै बर'फ्रा खौसे जानानै जिथु इलेक्शनखौ गेलेब्ला जोङो ओरैनो उइनार जाखायो ओरैनो उइनार साननांगौनि जेबो गोनांथियानो गैया होननानै आं नुहुरो दा नोंथांमोना मा सानदों निश्चय कमेन्ट सेक्सनाव जेराव फोरमायदो आरो आं बारा गोलावखौ बुंनो सानलिया जयन्त बसुमतारी बिथाङा माबायदि खारथिंगासिनो दङ ओरैबा ओरै खारदावलागासिनो दङ आरो मा ससियेल मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुंगासिनो दङ नोंथांमोना निश्चय भिडिअखौ जोबोद नायनानै बुजिना लानो हासिगोन मन्त्रि डाঙरिया बहुत सिरियास तेखেতে এই মানে লোকসভা নিৰ্বাচন বুলিয়ে নহয় ৰাজ্যসভাৰ নিৰ্বাচন য'ত মানে এমএলএ বিলাকে ভোটদান কৰে তাতো তেখেতে বহুত সিৰিয়াসলি কামটো কৰে সেইকাৰণে যেহেতু
14টা লোকসভা সমষ্টিৰ মাজত 12টা সমষ্টি যিটো জিকাব লাগে তাৰ কাৰণে তেখেতে গোটেই কোকৰাঝাৰ বুলিয়ে নহয় গোটেই অসমত যিমানকেইটা সমষ্টি আমাৰ 12টা সমষ্টি আছে সেই 12টা সমষ্টিটো তেখেতে প্ৰচাৰ কাৰ্য চলাইছে আৰু তেনেকেই এনডিএ হিচাপে তেখেতৰ নেতৃত্বত অসমত ভাল এটা ৰিজাল্ট নিশ্চয়কৈ দেখুৱাব 12টা সমষ্টি নিশ্চয়কৈ জিকিবলৈ সক্ষম হ'ব আৰু ইয়াৰ মাজত কোকৰাঝাৰটো আছে হয় আজি যোৱা যিটো 7 মে তাৰিখে নিৰ্বাচন হৈছিলে তাৰ আগমুহূৰ্তত বিভিন্ন দল সংগঠনবিলাকে জাতীয় সংগঠনবিলাকে সমৰ্থন জনাইছিলে তাৰ বাহিৰেও বিভিন্ন আকৌ আছে সংগঠন তেখেতসকলেও সামাজিক সংগঠনবিলাকে সাপোৰ্ট কৰিছিলে আৰু যেহেতু নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াক আকৌ এবাৰ ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী বনাব লাগে আৰু অসমত যেহেতু ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত যিখিনি চৰকাৰ চলি আছে বিটিআৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত যিখিনি চৰকাৰ চলি আছে আৰু এই দুটা চৰকাৰৰ মূল উদ্দেশ্যটো আছিল কি যেটো কোকৰাঝাৰ সমষ্টি বা কোকৰাঝাৰ বা গোটেই বিটিআৰ অঞ্চলত অশান্তময় এটা পৰিৱেশ আছিল জীৱনৰ নিৰাপত্তা সম্পূৰ্ণ নিৰাপত্তা ৰাইজে পাব পৰা নাছিল কিন্তু এই চৰকাৰ অহাৰ পিছতে ইয়াৰ শান্তি পৰিৱেশ আহি গল জীৱনৰ নিৰাপত্তা সম্পত্তিৰ নিৰাপত্তা শান্তি সম্প্ৰীতি ঐক্য সংহতি আহি গল তাৰ কাৰণে যি চৰকাৰে এই পৰিৱেশটো আনিলে তাৰ লগত ৰাইজ নিশ্চয়কৈ থাকিছে যাৰ কাৰণে বিভিন্ন দল সংগঠন ছাত্ৰ সংগঠনবোৰে মুখ বা এনডিএ হিচাপে তেখেতক সাপোৰ্ট কৰিছিলে আৰু তেনেকৈ আঢ়ৈৰ পৰা 3 লাখ ভোটটো যিটো ব্যৱধান সেই ব্যৱধানটো নিশ্চয়কৈ আহিব আৰু তেনেকৈ মই জিকি যাম জয়ৰ সাৰ্টিফিকেট আপুনি আজি নিশ্চয়কৈ সেইটো আৰু মানে ক'ব লগা নাই কাৰণ জয়ী হলে সাৰ্টিফিকেটটো পামেই এইটোকে ক'ব বিচাৰিছো যেটো আমাৰ সমীক্ষা এই সমীক্ষা মতে 2.5 পৰা 3 লাখ ব্যৱধানত জিকাটো একেবাৰে নিশ্চিত সেইকাৰণে মই কোকৰাঝাৰবাসী সকলো ভোটাৰ ৰাইজলৈ মই আন্তৰিক শুভেচ্ছা অভিনন্দনৰ লগত ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো যে আজি যেটো ভোট গণনা এই ভোট গণনাত আপোনালোকে যিখিনি ভোটদান কৰিলে সেই ভোটদানৰ আজি ওঠলে যোৱা নাই যে মই জিকি যোৱাটো একেবাৰে সত্য কথা 100% এই কাৰণে সকলোকে আকৌ এবাৰ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো মই ইয়াৰ পৰা সিধা পনে পনে বাক্সালৈ যাম মছলপুৰৰ পৰা বিজনীৰ পৰা কাজলগাঁও পৰা গোসাইগাঁও আৰু অন্তিম মুহূৰ্তত কোকৰাঝাৰ আকৌ ঘূৰি আহিমগে জুছখন যেটো বিপিএফৰ লগত হৈছে বুলি এটো গম পায় চাওক জুছ তেখেতসকলৰ দ্বিতীয় আৰু তৃতীয় তাৰ কাৰণে কংগ্ৰেছ জিএছপি আৰু বিপিএফ তেওঁলোকৰ হেতু হ'ব কিন্তু এনডিএ হিচাপে মই যেটো 2.5 পৰা 3 লাখ ব্যৱধানত জিকি যাব সেই কাৰণে জুছটো আমাৰ লগত নহয় জুছটো তেখেতসকলৰ মানে সেকেন্ড পজিশন বা থার্ড পজিশনৰ কাৰণে তেওঁলোকৰ জুছটো হ'ব কোন প্ৰথমে মোৰ সব ক্যান্ডিডেট বন্ধুসকলক শুভেচ্ছা যাচিছো I wish all my candidate friends all the best wishes. Hope that everyone will do good. এইটো হসাকে আহি অপেক্ষা কৰি আছিল আজি আহি পালে আৰু বেছি সময় নাই এই 6-7 ঘণ্টা পাছতে দুধ কা দুধ পানী কা পানী ডেমক্ৰেসি হেতুই খেলত হার জিত সদায় থাকে গতিকে we are expecting all the good things ভালে আশা কৰিছো দুশিকাটো এই কাউন্টিং চলি থাকিব আৰু এতিয়া কোৱাতকে নপাই বেছি ভাল কাৰণ যুদ্ধটো হ'বই আশা কৰিছো নাঙলৰ লগত যুদ্ধ হ'ব না কেনেকৈ লাগিছে কংগ্ৰেছ আৰু আপুনি কিমান আশাবাদী আপুনি ওলাই যাবনে আমিতো আগৰ পৰাই আশাবাদী আছে ওলাই যাম বুলি এতিয়া ৰাইজ সকলে কিমান আশীৰ্বাদ কৰিছে ইয়াৰ ওপৰত নিৰ্ভৰ আমিতো সদায় আগৰ পৰাই আশাবাদী লৈ আমি কংগ্ৰেছত আহিছে আশাবাদী লৈ ইলেকশ্যন খেলিছে